खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन मोनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर जे सनितपुराव मोनसे जाथाय जालांनाय सानै गथ'नि बिमाखौ खास्रि बिस्रि मोनायाव जिनाहारि खालामसे खालामनानै माने सिखाजों गोदनायाव हानानै गालांदोंमोन। बे जाथाया माने ओरैबायदि गिख्रंथाव जादोंमोन लोगोफोर। दा बेखौनो नोंथांमोना आपडेटखौ फिन खनसे लाबोबावलायबाय लोगोफोर जाय जाथायखौ खालामदोंमोन बा बै आइजोखौ सानै गथ'नि बिमाखौ जाय बेफोरबायदि खालामनानै खास्रि बिस्रि इनायै सिखाजों गोदनायाव हानानै बुथारनानै गालांदोंमोन। बै जाय खालामग्रा मानसि बेखौ पुलिसा हमनो मोनबाय लोगोफोर। बे हमजानाया बांद्राय गोजाननि नङा, बे गामि खाथिनियानो जागोन। बिसना जाहैबाय 6 नम्बर, बिसना जाहैबाय जाय बिथांखौ खालामनाय बै आइजोखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय बिथांनिया जाहैबाय 5 नं कथानजलि 6 नं कथानजलि बेफोरबायदि माने खाथिनो जायो आरो बेफोरबायदि। दा लोगोफोर बे मानसिया जानांगौ नोंथांमोना मा मानसि लोगोफोर गोबाङानो मिथिबाय बा गोबाङानो मिथियाखै जानो हागौ। आं लोगोफोर नोंथांमोननो पुरा डिटेल्सखौ खोन्थानो नागिरदों बिथाङा बोरै हमजाखो आरो माबोरै हमजानो मोनखो। दा लोगोफोर बे सावगारियाव नुनाय मानसियानो सानै गथ'नि बिमाखौ, सासे बर' बिमाखौ ओरैबायदि माने इनायै खास्रि बिस्रि बुथारदोंमोन। बिथाङा थानायाव थांनानै गावनो सिमान जाहैबाय जे आंनो बेफोरबायदि जाथायखौ खालामदोंमोन, होननानै गाव सिमान जानानै दा पुलिसनि आखायाव गावखौ गथायनानै लादों। दा बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बेबायदि जाहैदों जे गावजों बै हिन्जावा नांलायदोंमोन जाहैदों। गावजों नांलायनायखायनो बेखौ मोनानि 8 बाजियावनो फैनानै बेखौ गोब्राब माने बेफोरबायदि गोबां नारा नाथानि गेजेरजों बिथांखौ बेफोरबायदि खालामलांनाय जाहैदों आरो जिनाहारि खालामबाय आरो बेफोरबायदि गोदनायावबो सिखाजों माने हानानै गालांखाबाय आरो ओरैबायदि माने गिथावना थै सिद्दावलायनाय। बाबरे बा माबायदि हागोन नुबायना लोगोफोर मानसिखौ माबायदि नुदों। आरो बे मानसिया मा मानसि नोंथांमोना मिथिनो लुबैदों जानांगौ। बे मानसियानो जाहैदों बर' नङा, राभा मानसि, उदिया राभा होननानै मिथिदों बिथांनि नामखौ उदिया राभा। बिथाङा बै जाय आइजोखौ इनायै खास्रि बिस्रि बुथारदों बिथांनि बुथारग्रानि नामानो जाहैदों उदिया राभा। बे राभा मानसि लोगोफोर नोंथांमोना बे मानसिनि सायाव मा खालामनो सानो आरो बे मानसिखौ नोंथांमोननि बादिब्ला मा खालामनांगौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायदो लोगोफोर। आं बेखौनो दिनै नोंथांमोननो जे गोब्राब जाथाय बा गिख्रंथाव जाथाय जालांनाय इनायै बुथार जानाय बे आपडेटखौ नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय बा बोरै जामारनायमोन दा सोर खालाममारनायमोन बेखौनो नोंथांमोननो आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय दिनै भिडिअखौ ससेब्लाबो लाबोनाय जादों लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अननानै खनसे लाइक खालामदो आरो शेयार खालामदो लोगोफोर। भिडिअखौ अननानै आंखौबो सापर्ट खालामलांबाय थादो लोगोफोर। नोंथांमोननि गेजेराव आं सानफ्रामबो मोजां भिडिअ लाबोबाय थानो थाखाय नोंथांमोना आंखौ अरायबो सापर्ट खालामदो लोगोफोर। आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर। उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर। टाटा बाय बाय।